नानियाबो आंजों लोगोसेनो दङ। फादाम 350 फानो बेनो। नै जोंना फाल्टी एक्टरखौबो लोगो मोनबावबाय ग्रोब। गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनफिन। हेलो लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोना दि मैया नुदोंमोन जोंखौ गोबां बानलु फिथाइ खानाय आरो थारुन सायनाय दासिमबो जाब्राफ्रानै दङ हनै। दा दिनै सुनिबार नालाय दिनै फानहैगोन आरो फाननोथ' लांखाबायानो, जोङो दा फैसा आजावनायावल' थांनोसै। जिखुनु दा गुड मर्निं नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोदान ब्लग भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा गुड मर्निं, ओमफ्राय दा भिडिअखौ आपलोड होयोबा गुड इभिनिंफोर जानो हागौ आरो ना। दा जोङो थांनो ओंखारबाय, थांनोसै। लामायाबो अखा हानायनि नोगोद गाज्रि आरो जोंना ट्रेक्टर खारनायनि हादाननि लामा नालाय बिराद गाज्रि आरो लामाया। गारिबाबो साइकेलबाबो थाबायनायबाबो अयथासार, थाबायनोनो हाखाया। दा नायलांबाय थादो नोंथांमोना, जोङो ओंखारसिगोन थांनो। देलायजोबखाबाय, नै जाखाजोब्बाय। नानियाबो आंजों लोगोसेनो दङ। नानियाबो दा जोंजों लोगोसे दंमोनब्ला थांफानो गाबगौमोन आरो ना। दा नै बे दङ। गोबां मिस खालामो आरो ना दा नानिखौबो। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो, जोङो थांनोसै। आरो जोंहा सासे आब'बो फैगासिनो दं काजलगावनिफ्राय। बिथांनो माने इउटुब चेनेल गोदान खुलिना हरनांगौनो। बिथाङा प्रसेसिंफोरखौ मिथिजोबाखै होनना बुंदों। बिथांनो जों आरो दा खुलिना हरगोन आरो इउटुब चेनेलबो। थ' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना, जोङो ओंखारबाय थानोसै बिदिब्ला। थांसै जोङो दे सानथिफुराव। नायलांबाय थादो नोंथांमोना, नै बाजैयाबो नायफैलायबावदोंसै जोंखौ। बाजै फिसा इउटुबार जाबायना, नायफैसै दाना। न'आव फैबाय थायो, साहा लोंफैबाय थायो बाजैया होमबा फैनानै। नै बे फंबाय, बेबो फंबाय थांफानो लेंदोंमोन आं, थाङानो नैबे गोरलै। दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो, जोंबो थांबाय थानोसै। नायलाय लामायानो एकदमबारे हाग्रा बारिथार। सेरसो जायो लामायानो, एकदमबारे हाब्रु बारि नालाय। एकदमबारे खस्थ'थार। बाजारसिम मोनहैनांगौआनो। लामाखौबो सेस हालेवखुनानै होलांजोब्बाय दाख्लि ट्रेक्टर लाबोग्राफ्रा। नै एकदमबारे लाजाया लामायानो। हादाननि लामाबाथाय लाजाथारा। नै बेसे गोथौ हाखर लामायानो, आरो मोजाङानो नंथारा। सेस हालेवखुजोबनाय। नै एकदमबारे हाजो बायदिसोखा जोंना लामायानो। अखाबो हाहांहां, दैमा मोनलायबाय। नै दैमा, दालां आरि गाखोजाया। दालाङानो नै एकदमबारे बायख्रेबनाय। मैखुन बेरदोंमोन, नै मैखुन। न' खाथि मोनबा लांजागौमोन, सेरफां मैखुन। नै दैया जा आरामखा। ओइनो जोंहा दासो लामायानो एकदमबारे लाजाथारा, बायला जिलाथार।
अखा हाबाथ' सालायजाया दा ओरै अखा हाहांहांथार। दालाङानो बायजोबथारबाय बे ससेयावल' मोजां नै। गारिखौनो माबा नारखोनो हालानो हनै। बेहायबा एसे आराम आरो नोगोद साम' मोनो ना। नायलाय एसे हाग्रा आरो दिनै बोरि मोनखोनोसैलाय। जे गोजौ हाजोसोखा। नुबायना हाखौ माबायदि गोजौ। थ' लोगोफोरजों एकदम गोबां खस्थ'नि गेजेरजों मोनफैबाय आरो ना सफैबाय नै सानथिफुर नायलांबाय थादों नोंथांमोना। दा सफैबाय जोङो। मालायहा मा नायो बेना मनाल' नायो नै मनायानो दंखायो आरो मना बावनो। मोजांथारगौलै मनाफ्रा। गासै सानथिफुरनि गोबां गेदेर जायो। दाम 350 फानो बेनो। फसायबाय होनदो? फसायबाय? फसायबाय नों? नायनांगोन। ओरै गस्ला लंपेन्ट दखान नै। लंपेन्ट दखान आरो बे सानथिफुरनि। थारुन सायनाय बानलु फाननायनि जों नै बेफोरखौ बायनायनि गांसेसो नायनायनि। आरो नोंना थारुन सायनायनिया दे लाजागोन साल दे। दाम खम हा बे दाम बारा बे दाम खम। क्या देख बदले आयो ठकाया देख एगला से बेले ना ठकाया मैं एक ही चले थी। आयो दामी गांनि दं हा बे गांनि एक दाम एक माल माबादि नांगौला। गस्ला लायगासिनो जोंना। आंनि मालखौ आं सिरिबाय। माबादि नुगोन बेखौलाय? हिनजावफोरनि फसायनायलै। जागोन नामा? itu tanggal segini. Begitu. কালার তো ভাল মজা না হয়। ওই কালারটা মজা না হয়। এই বিলাই পিন্ধি চাব পাৰে না? গান নাই দে। বিখলো গান মাবাদি নাंगौ। नायनि गान नायनानै इसे डाबल गान नायबाय आरामसे। पार्टनार बेलाय मा बुस्थु? लाजासिगोन ना? मोजां नुबाय ना? नोंथांमोन बाबुनि बिसि गिदिर? बोरमा बोगासिनो गासिबो गिदिर दङ। सानथिफुर बाजारनि गासै सेन्देल बाजार आरो सेन्देल दखान बि बिराद गिदिर सेन्देल दखान आरो
मनायानो बिदिखौ फसायनानै लाबाय बियो नै दा माबा मोनसे सेन्देल नायबावलायबाय बामलु माबानायनिनो मालाय खानायनि अखाजों अखा खानांनायनि गासिखौबो देखायनो हानाय नंला आरो ना थेवबो देखायबाय माखासे दखानफोरखौ बिराद गिदिर ना सान्तिपुर एरियायाबो मा मा लाखो नोङो लाबाय गस्ला एरि गस्ला नायनोसै दा नैबे जाहैबाय नै गासै दख'ना बाजार दख'ना दङ नैबाव दख'ना नायबावलायबाय नै दख'नाथ' नङा ब्लाउस नायदों आरो हिन्जावफ्रा बिदिनो मालाय नै लाबाबो थोनो रोङा माबा माबि हाथाय खेबसेयावनो बायजोबनो नागिरखायोना फैसा दंना गैयैखौ मिथिखाया नै जोंना सालथे एक्टरखौबो लोगो मोनबावबाय ग्रोबनो सान्तिपुराव बाजाराव खस्थ' मस्थ'यै सौफैदो दै बारबो नांलायगौ बिसिनाथ' फैनो आजां गाजां लन्चजोंसो फैबावो बिसिखौथ' जाया सालथे नोंसि खम नोंसि जादों देरबासो बासायबो नांबाय बासायनोल' आगान गानो मोनाखै बाप' जों दिनै बे सान्तिपुर बाजाराव बिराद बाजार खालामबाय आरो ना नोंथांमोना बिदिनो सान्तिपुर बाजारबो जोंनि बिराद गिदिर बाजार आरो बेरायख'नो हाया बेरायनानै नोंथांमोननो खिथाजोबनो हानाय नङा आरो ना बिराद गिदिर जायगा गैयाबाबो साननानै फोजोबनो हाया बेरायजोबनांगौबा 3 घन्टा खालामनांगोन खोमा ना 3 घन्टा बे गासै सान्तिपुर आरो ना ओरै मेन लामा दङ मेन लामा ओरै गस्ला दखान मा दखानफ्रा गासिबो बे साइडजोंनो दंजोबो आरो बेजों ओरै जोङो हाथायफोरखौ बेरायखांजोबनानै बाव एसे माबाफोर जानो हाबबाय आरो माने बिदि गंनैल' लोंगोन दस्रा बुस्थु जानाय नङा जेबो गैया मनाखौ बिराद फसायबाय आरो बे 300 थाखा दा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ'आ एसेनोसैमोन बिसिमावनो जों फोजोबबावनोसै नेक्स्ट गोदान ब्लग भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनफिनगोन बेनि थाखाय एसेनोसै जोंजों लोगोसे थाफालांबाय थादो जोंखौ सापर्ट खालामलांबाय थादो थेंक इउ सो माच लोगोफोर एसेनोसै